तो हेलो एवरीवन, it's me Amit and welcome back to my vlog YouTube channel. तो guys, ini full joss, full power ini 15 Agustus ride na guys. Ini ride na bom excited jangan dengban. So guys, ini finally 15 Agustus ni ride na. Teman-teman guys, baik kau channel MT15, Duke 250, MT15, NS200, RS200, RC200, and this is my bike guys, and this is version 3 Himalayan off-roading ni king guys. Himalayan and dengan version 3 dengan NS200 220 version 3. तो माने गाइस दिनै जोंनो डेस्टिनेशन वाटारफल दङ आरो ना माने उदालगुरि साइडथिं मोनसे वाटारफल ओंखारदों स' बेयावनो थांसै गाइस नायनोसै माबायदि जायो दिनै फार्स्ट टाइम थांगोन आरो ना नोंथांमोननो खिथानोसै गाइस माबायदि दिनै जोंना ब्रह्मना नै ओइ हावड़ा जाउस ओमफ्राय गाइस दिनै नोंथांमोना नायलांबाय थाना जोबजासिम नायलां दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि गाइस आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज गाइस संना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ नायना मोजां नांबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड गाइस साबस्क्राइब तो गाइस होनबा बारा गोबाव थांला जोंना टाइमा माने फुङावनो ओंखारखानांगौ आरो ना गाइस बाट फुङाव ओंखारनाय जाखायाखै नोंथांमोनाथ' मिथिखायो गाइस टाइमाव जाखाया लेट जाखायो एसेबाबो दा नै मथा मथि 10 टाइम जासिगोन तो गाइस थाब ओंखारलांसै आरो ना बेनिफ्राय जय भारत माता की जौ फाय आंना माने गाइस हावाया एसे खम आरो ना सिगाङाव थांनानै एसे हावा सावा होना लानांगोन मा जादों मिथिला आरो ना लिकबो नागिरना मोना लिकखौनो मा बार जादों दिनैनि राइडआ गाइस बम हेभि सुवापुरनि पुलिसा नेगोन दिनै फुल हेभि गाइस फुल हेभि माय गॉड तो गाइस नै जोंना हिमालयना लिकआनो जाना होलायबाय मा बुंनो ससे फाइनावनो लिक जाना होबाय आरोना तो जेबो नङा बेफोरो गाइस फिसा फिनला जाखायो माबा फुल जसाव दिनै राइड खालामगोन आरोना गाइस नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय बाथिनायावनो जोंना आधा घन्टा आरोना बेयावनो बिराद लेट जाखाबाय दा थांसै गाइस बेनिफ्राय नोंथांमोना लास्टसिम इन्जय खालाम दिनै गाइस माबायदि आरो नोंथांमोननि थाखाय दिनै एकदम फाटाफाटि फुल अन जसाव ब्लग बानायलांगोन आरोना पुरा हेभि दिनै ज' सानै बेलेखा गाइस गासैनाबो दा हाइवे मोनबासो हिट जागोन आरो ना उदालगुरि थांनाय लामा हमबासो हेभि अके गाइस हाइवे मोनफैबाय उदालगुरि थांनाय हाइवे फिउलाप खालामना लाबाय हावा सावा होना लाबाय एबार होलांसै फुल अनसै ओइ मा जालायखो थाबाय लेट जागोन फाय दिनै माने गाइस बारा बुंला साहेब जाना दै मानो होनबा एकदम बिया इन्जय खालामदों आरोना जोङो राइडआव दिनै नोंथांमोननोबो जों जिबायदि इन्जय खालामदों नोंथांमोननोबो खिथिनो नाजागोन गाइस ओमफ्राय जोंनि दिनै थांगोन एक्सप्लेनिंआ केन्सेल जाखालायबाय वाटारफल नंला एकदम दिनै भैरबकुन्द बारनानै गाइस अरुणाचल बर्डार आरोना कालाकाटा एकदम मजा भिउ पइन्ट दङ गाइस नोंथांमोना एकदम माने दिनै हेभि भिउ पइन्ट नुगोन आरोना हेभि लोङै खनलाय सोरनिबा फ्लेग गखो एगारना दोननो मोनाथ'ला जानला मोनला गारना दोननाङा आरोना गाइस फ्लेगफोरखौ एकदम माने जोंनि इन्डियानि फ्लेग जोंनो जुदि बुजि मोनाबा बेफोरखौ मा बुंनो आरोना जानला मोनला गारना दोनो मानसिफोरा ना सोरनिबा गनासो थालांखै मिथिया आरोना माने नुबाय बेफोरखौ खननानै मोजां लानांगौ जोंनि बाइकार्सफोरा माने सुब साबार ना पुरा इन्जय खालामनानै गावबा गाव खालायगासिनो गोसो बायदि ग्रुपआव गाइस ससेयावनो बुंला जागोन माने भिउ पइन्टखौ मोजांसे मोनैबा आरोना गाइस नोंथांमोना इन्जय खालामनो हागोन पुरा भिउ पइन्टदो मा जाखोब्रा बेफोर बाइकआलाय नै गाइस इथानाय हागोन नोंथांमोना नेकेट NS पुरा उनथिनिखौ लांगक दिनैनि थाखाय गाइस एग्रा पबिकदो मायबा नांलायबाय मेगनाव ग्लास होबाखैमोन आं आयु मा नांखोबा अन्थाइया बा थास नांदो एनेका गोसा नांदो बापरे बाप माने आं हेलमेटनि ग्लासखौ खोबाखैमोन आरो ना बोरै नांखोथाय पाता मोनाखै मेगना मोदै गोजोब्बाय खोबना लानांसिगोन जानाय नंला बापरे बा आंदो मा जायोबा खेला दाउफोराबो आंनो सौथुयो माबा एम्फौ सेम्फौबा आंनि नाङो मेगनावसो नांखायो गंनै एकरा गाइस गंनै एकरा आरे साबे एकरा एने साबे एकरा ज' फालायबा आवासानो डेन्जार गोमखायो गंनैदो जमा खमाननो So guys, जों दा उदालगुरि मोनबाय मेन टाउनखौ मोनथ'खाय आरोना मोनसिगोन ससे थांबावनांगौ मथा मथि बेनिफ्राय 1 किल'मिटार उदालगुरि मेन टाउन गाइस बेनिफ्राय जोङो होलांगोन दिनै अरुणाचल साइड गाइस अरुणाचल साइड बम एक्साइटेड बे मोनसे भिउनि थाखाय एनेका साइलेन्ट नाजारा नुयोना गाइस नोंथांमोना दा नुगोन आरोना ओ माय गॉड सेक्सी तो बेयाव दसे रेस्ट लानोसै जोङो गाइस बेयाव दसे रेस्ट लानोसै जोंना नैबे माने फ्लेगा एसे नोरै जायो आरोना एसे डिस्टार्ब जादों गारि सारि फैनायाव नांबोगोन जां बिदि सानबाय थायो हा मावदो
जोंनि आर सिनि साखाया मावदों मा मावखो माबाया थांबाय नामा होमबा बियारिंआ उदालगुरि गाइस उदालगुरि गाइस बेयाव दसे रेस्ट लानोसै नोंथांमोना दा मटा ब्लगाव लोगो मोनगोन गाइस दसे उनाव तो गाइस नैबे जाबाय उदालगुरिनिफ्राय दा जोङो इथिं होलांगोन एकदम कालाकटां साइड दिनै अरुणाचल जोंना पुरा गरम खारना जोंना गेङा गाइस दिनै एकदम गरम लेखिना खिन्थु उदालगुरिखौ मजा खालामदो मजा दाखालिफोर आं लोगोफोरनि एकदम माने स्टेटास नुलागासिनो आरो ना बाहाय भाइरेल जादों आरो ना माने स्टेटासाव मानसिफोरा होदों मोजां नांदों गाइस नुनानै गोसोफोरखौ इदिबा मोजां नाङो एसे माने इदि ग्रुप राइड खालामबा फैलानो बेलेग जायो आरो ना गाइस आरो दिनैनि दिनावथ' एकदम हेभि नांखायो नोंथांमोनाबो सोर बिदि ग्रुप राइड खालामदो दिनैनि दिनाव सोर बेरायदो कमेन्ट खालामनांगौ जाबाय गाइस सोर बेरायदो गासिबो कमेन्ट खालामनो बावनाङा आरो ना दारा दिनै बेया मजा जादों गाइस दहाय फुङाव सान्दुं दङमोन दा बारा सान्दुं गैला एकदम थान्दा पुरा जादों आरो ना बेबायदि वेदारा माने गिदिंनाया मजायानो बेलेग थ' जोङो भैरबकुन्द मोनसिगोन गाइस बारा गोजान गैला नोंनिया हिलायखायो रावबो नायालासिनो थाखाया बे दिनै खिन्थु बेया बाइकारफोर फैदों गाइस दिनैनि दिनाव सबबो ओंखारखायोना नङा होमबा मोजां नाङो गासैखौबो लोगो मोनो जमा गासैखौबो मोजांनो बेरायनाय नुयो जोंबो पुरा हिटआव बेरायगासिनो गाइस पुरा इन्जय लानानै जि बरिया माथो होदो दिनैनि दिनाव माने गाइस बिसोरो बारा एसां स्ट्रिक चेकिं खालामा आरो ना नोंथांमोनाबो बिदि रेड खालामबा जानला मानला खारनाङा आरो ना मजासे लाखिबा लाखि मोजांसे रायलाय बिन्दास थां टेनसनानो गैया दिनैनि दिनाव एक्सप्रेस लगायनायबाबो माने सालान तालान दाना आरो ना गाइस स' गाइस जों दा नुहैबाय नै भैरबकुन्द दा जों बेयाव थाया बेयाव थाबाय जोंहा लेट जागोन ना गाइस ओंखायनो डाइरेक्ट सिदा मारिनोसै कालाकटां साइडथिं check this out guys oh my god view and it is जोंना हिमालयान अफरोडिं किं पुरा इन्जय खालामगासिनो बिथाङा माने बिथिं नाय गाइस सालियासे हाजो चलो नोंथांमोना दसे नुगासिनो गाइस मजा भिउ पइन्ट लामाया सायावसोमोन आरो ना नैथिंसोमोन लामाया पाहारा माने लेन्डस्लाइड जानानै दा लामाया इथिं बन्द जाना दङ वाटार क्रसिं फिलिं लाइक लादाख गाइस लादाख नाय गाइस नजाराखौ मजासे फुगि जाना दङ आरो दा दसे उनाव मोनगोनसो बेनोसै खाटारनाक भिउ पइन्ट जास्ट नोंथांमोना नायना मोजां जा गाइस दिनैनि भिडिअखौ एन्डसिम आरो ना जोबजासिम ब्र इथ' सिदा करिल फ्लेगটো सिदा करिल नहले লাগিব अफरोडिं V4 से अफरोडिं जोंना नै माने ब्रना बाइकआ दाख्लैल'सो गोदानमोन बेचारा अफरोडिं खालामगासिनो पुरा उन्दु बियो लासैनो अखाया दांमारबायलै गाइस हामारबाय बाट बारा गोसा नङा आरो ना आंनि देहानि थाखायथ' जेबो नङा केमेरानि थाखाय सानगासिनो आङो दाख्लैल'सो एडाप्टार लादो एडाप्टारा जुदि अखा नांनानै हामा जानायबा सेस गाइस बरबाद खां चलो मेरे प्यारे देशवासियों चलो मा जाखो अन खालामनाखै जेनेबा मा जाखो दखान बिन्दास बारगासिनो थ' जेबो नङा गाइस जों एन्ट्रिखौ खालामगौ हाबाय दा बिन्दास मजासे भिउनि इन्जय गाइस नोंथांमोननि थाखाय आङो होगोन गाइस अखाबाबो माबाबो केमेरा हामा जायो मा जायो जालांथो भिउ अभी तो जस्ट स्टार्ट हुआ भाई लोग पिक्चर अभी बाकी है कैमरा लेंस का भाई हुआ ना शॉट लादो अखा हायाबाथाय करनानै लानो मजा जागौमोनलै अखा हादोंना अखा थाबा बारा रिस्क लानो हाया पिस्लें जायो मा बुंनो आरो गाइस भिउफोर जासोंदामोन नायनानै इन्जयल खालामबाय था नै नाय गाइस लामाखौ बेदिं जोंना माखासे मोननाय जोब्बाय सिगाङाव पामब्रानो आंना माने गाइस बुंनो भाषा गैया जादों आरो ना माने राव गैया जादों मा बुंगोन आरो ना एसां सालिया मजा भि सेक्सी oh my god cornering आरो ना गाइस be sure be safe okay इसोरखौलाय खिथाव बुंगोन ना मोनलालै गुसु थान्दा कि मजा नांदोंना दिनै आं माने गाइस हेलमेटनि भाइजारखौ खोबाखै आरो ना बारे साउन्डआसो बोरै फैदों मिथिला खोबाबाथाय माने नइस हाबो आरो ना बेखायनो भिउ पइन्टखौ नाय गाइस कि हेभि लामाया माने एसे बोरैबा जाना दङ लेन्डस्लाइड जादोंमोन बेयावबो हाब्रु सिथाब जोब्बाय जथायाव लादाख बायदि फिल जादों दखनलै गाइस नाजाराखै नोंथांमोना कि हेभिखा मजा नुमारदो बे एफोरबायदि बारा गोबाव थाजायादो लेन्डस्लाइड जानो गिनांगौ अखा सखा बाथाय आरो बारफोरा गुरै जाखायो ओरैनो जोंना ग्रुपआ नैथिं होलांजोब्बाय भिउखौ चेक खालाम गाइस लामाया ओरै डेन्जार मजा हेभि नेचारमेन गाइस नेचारमेन मजा करदों लाङोमोनलै खिन्थु आं अखा हाबाथाय बिराद गियो दाखालि माने अखा हानायाव गोलै जानायनिफ्राय गियो आरो ना सालिया फट' लानि बे बारा थाजाया दै जोङो देखो नाजारा awesome view man oh my god बेफोरबायदि जायगाखौनो आं लुगैयो आरो गाइस बेफोरबायदि जायगायावनो फैदो जितिया आरो फुल मजादो भिडिअ बानायाबा फुल माने इन्जय खालामाबा गाइस मा जानो नङा होमबा
turning गुसु जि मजा फ्रेश बार मा बुंनो आरो भाखायानो गैया बुंनो थाखाय हिना लेन्डस्लाइड जानानै गोलैजोबनाय केमेराखौ नफामनो बादो आरो ना गाइस मानो होनबा एसा मजा भिउ फाय नोंथांमोना भिउखौ माबायदि नांदों गाइस नायनानै कमेन्ट बक्सआव प्लिज कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरोना आरो नोंथांमोनाबो जुदि फैयाखैबा खेबसे फैनानै फै गाइस कालाक्टां फैबानो जाबाय कालाक्टाङाथ' बे नङा सन बेनिफ्राय आरो 50 किल'मिटारसो दङ कालाक्टाङा माने बेनिफ्रायनो स्टार्ट आरोना गाइस भिउ पइन्टआ मजासे रामानि नाजारा आइथिं हिल्स एरिया गाइस एकदम मजा मारदै माने जोंनि मेगनजों नुनाय आरो भिडिअ नुनाय बहुत बेलेग आरोना गाइस जों दा एकदम माने जिबायदि फिल जादों नोंथांमोना भिडिअ बिदि फिल जायाब जानानै नायनानै बाट माने हेभि आरोना गाइस नोंथांमोनाबो जुदि फैयाखैबा खेबसे फैनानै फैबानो जाबाय आरोना बारा गोजान नङा इथिं नाय गाइस इस सालिया नै हेभि आंथ' दहाय अखानायाव मा जागोनलै सानदोंमोन अखाया गोसा जायाखै एकदम मोजां आरोना थेंक इउ सो माच गड थाइफ्रिलायबाय माथोलै एसे जेबो नङा इदि फ्रि हानायाव गोसाल' हानाङा लादाख गाइस लादाख जोंना आसोलफोरा सिगाङाव मोनहैबाय आधा जों साथामल'सो दङ दा बर्थमान सानैया उनाव दंबावोसो फगे बिराद गोबावनि उनाव दिनैसो बेबायदि जायगायाव फैनो मोनलायबाय गाइस माने सानना दंमोन आरोना बिथिं फैगोन होननानै ओमफ्राय दिनै बोरैबा फैनाय जाबाय बेयाव जोंनि टारगेटआ बिथिं नङामोन वाटारफल मोनसेयावसो फैनायमोन आरोना बाट मोजां नङा होननाय खोनानानै लोगोफोरा गासैबो कालाक्टांथि थांनि होननानै फैनाय जाबाय आरोना गाइस भिउ चेक करो गाइस भिउ एकदम सालियार ना गाइस मजा दैया नै क्लु बोहैलांनाय गोथांनो एथेंनो हाजोखौ नाय बेयाव दसे रेस्ट लाना लादो बेनिफ्राय आरो होलांलायनोसै सिगाङाव गाइस एकदम मजा ना मा बुंनो माय गड जय सच में यार बहुत हेभि नांदों एसे नेकेदाव फैलायबाय गाइस आंनिखौ सलाय माने एकदम गोदना सोदना साजोबदोंमोन आरो आखाइ साखाइ रेवजोबदोंमोन आरो आंनो सासे लोगो दङमोन उनाव प्लेन बाथाय माने जोंनि इमान कम्फर्टेबल नाङा फाइजार बाइकफोराव गन्दा सथा सुट खालामनानै मोननैसो दा बेनिफ्राय थांलायनोसै जोङो सिगांथिं कालाक्टां आरोना गाइस कालाक्टां फट'खौ लानायनो गाइस बेयाव मोननैसो माने जि गोजा आरोना दायो होखावसिगोन ओमफ्राय इन्स्टाग्राम फेसबुकफोराव फट' लायै फाग्लि हामसिगोन साला इसोरो नाजारा चेक करो गाइस इसोरो ओइ दे थाब होलांलायनोसै ओइ गाइस नाय हाजोखौ भिउफोरखौ सलायनानै एकदम मजा कम्फर्टेबल नांखायो आरोना एकदम खस्थ' मोनखाया बेन्डासनो गोब होलांबाय था आंनाबो टारगेटआ दिगसु लानायमोन बोरै भिफोर लानाय जायखौ पाटाखनो मोनस्लाबासै आं गाइस सालिया सेक्सि रड सेक्सि पावार गोनां बाइकफोरखौ लासै सलायनानै मोजां नाङालै घगरा नांथा मोनसे फालाय सलायबासो हिट नाङो बहुत दिननि उनाव दिनैसो बेबायदि भिउनि इन्जय लालायबाय गाइस मालायफोरा कापोल बेलायसोदो दिनै दिनाव कापोल बेरायनानै एसां हिट नाङालै दिनै दिनाव ज' ग्रुप राइडसो खालामनांगो इन्जयानो बेलेग जायो केमेरायाबो बारा चार्ज गैथारला गाइस मजा भिउ मोनगौमोन उनाव केमेरायानो दखन चार्जआनो गैला पाटाखौनो लाफ्लांनाय जायाखै केमेराखौ आङो साला मा जागोन आं माने बावगारना थादों आरोना केमेरानि चार्जखौ चेक खालामनो दासो नायफ्लांबाय 15 दामाल'सै मा जाबावगोन डेन्जारलै गाइस लामाया खतरनाक जागौमोन केमेराया आंना 7% दै 7% माला जोबगोन खुनु गेरेन्टि गैया उनाव एसां मोजां भिउ मोनगौमोन आंना केमेरायासो चार्जआनो गैला मा खालामगोन दा बहुत हेभि नांमारदों दे गाइस दिनै जियानो जा 15 आगस्टनि राइडखौ नायनांगोन गाइस नोंथांमोना कि बरा नान्ना सा प्यारा सा वाटारफल दोङो वाटारफल आरोना गाइस वाटारफल तो गाइस नोंथां मोनसे मजा लकेसनाव मोनबाय नोंथांमोननो आं दा दसे उनाव खिन्थागासिनो गाइस नोंथांमोना नाय गाइस 1 2 3 चेक दिस आउट गाइस ओ गाइस व्यू चेक करो कि सालिया नै गाइस ओ माय गॉड इनिफ्राय माने एकदम पुरा नुखायो आरोना इफोरजों ओरै लामाफोरा नै बायदि फैनाय नोंथांमोना केमेरा बारा नुवाखै जाननाय मजा नांदो दे गाइस मजा नै गाइस जों जोमैदोनो खमान जाया दोंखायो नोंथांमोना नुवाखै जोमैखो जोमैदो खमानखा जोङो नै लामाया नै चेक लामाया हेभि दे हेभि गाइस नाय इखो इसिंबो नै
to guys बेयाव जाथ'लायबाय दसे उनाव जुदि थाबाय थाबा जोंना टाइमा मिलायहैनाय नङा आरोना गायनाय बेसे थांनानै एसे नायलायनोसै गाइस नोंथांमोना जों जि नुयो बेखौ नोंथांमोना नुगोन आरोना जास्ट नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय एन्ड आंनि केमेराया गाइस माबा जाबाय आरोना माने follow and like and subscribe please ओमफ्राय आंनि केमेराया माने अफ जाखाबाय आरोना अफ जाखाबाय नोंथांमोननो मोजां भिडिअ लाखिलांबाय थागोन yes तो गाइस जों मोनबाय कालाक्टाङाव ओमफ्राय माने आंना ग'प्र'आ डेट जाना होदों आरोना गाइस डेट बेनि थाखाय आं नोंथांमोननो खिथिबोनो हायासैला माने भिउफोरा आं मोजांमोन आं फार्स्ट टाइम भिडिअ बानायना लानाय माने बेंग्रा जाबाय आरोना मोजां भिउफोरखौ नोंथांमोननो खिथिनो हायासै आंथ' इन्जय खालामबाय आरो भिउदो बाट नोंथांमोना नुवासै आरोना गाइस एसेबां मोजां नोंथांमोननो खिथिनो हायासै आंनि केमेरा जुदि डेट जाया होमबा बाट माने केमेरानि डेट जाना होबाय मा खालामगोन आरोना गाइस उपाय गैला केमेरायानो अफ जाना होबाय आरो उपाय गैया गाइस मालाबा नेक्स्ट टाइम मोजां प्लेनिं लाना फैबावगोन बेयावल' फैया आरो बेनिफ्राय बेलेग गोजानाव थानाय प्लेनिं लानानै फैखागोन आरोना बेयाव फैबाथाय दा गाइस दसे उनाव माबा थांसै खिथिलायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना गाइस जोबजासिम तो गाइस जों कालाक्टांनिफ्राय रिटार्न मारिबाय आरोना ओमफ्राय आं दा जों दा माने बरिया मोनसे लकेसनाव दङ नोंथांमोना दसे उनाव खिथिगासिनो जोङो मा मोनसे लकेसन दङ गाइस दसे उनाव एसे साउन्ड खोनादों जां नोंथांमोना दैनि माने देहाया जारला आरोना गाइस गोजांनाय दे अखा सिथि जाबाय गोजांबायबो मा बुंनो आरो आंनि ग'प्र'आबो डेट जाना होबाय नङाबा नोंथांमोननि एसे आं मोजां भिउखौ खिथिलांनो हागौमोन आरोना तो गाइस जियानो जा नोंथांमोना जुदि आंनि दिनै भिडिअ नायना मोजां नाङाबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय चेनेलखौ दोनबा गाइस प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय आं बेयाव फैफिनगोन गाइस फैफिनगोन सल' नङाबा दुअ राइड लागोन जोङो बेयाव रायज्लायना लाखाबाय जोङो गाइस दा नोंथाङा साननैसो उनाव आरोना मोजांसे नोंथांमोननो बेयाव फैनानै एक दिननिफ्राय मोजां भिडिअ बानायनो नाजालांगोन आरोना गाइस वान दिननि थाखायल' नङा जोङो मथा मथि साननै सानथामसोनि प्लेनिं लाना फैखागोन आरोना गाइस बरियासे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो बरिया इन्जय खालामना खिथिनोसै आरोना गाइस दिनैथ' सानैनो उखाम मुखा जाबाय आरोना बेयाव फैनाय नङामोन बाट फैनाय जाबाय आरोना गाइस माबायदि नैयावनो थ' गाइस बारा बुखुबाय थाला नोंथांमोना भिउखौ खिथिनोसै नोंथांमोना जास्ट नायलांदो आरोना गाइस चेक करो गाइस Oh my God, guys! Waterfall simple sa piara sa nanna sa piara sa guys. Waterfall. Nanda nanayakan guys, no ijeng. Oh my God, waterfall guys. Woo! Heavy. Mapung dar na guys, tender mo sa ere buhina na. To Mr. Dendal. Bom thamakar na guys, dini. Full enjoy, full thamaka. Deng right kamber na guys. Buat video sebenarnya kami jelasin dan tamu dari sini video kita. Mudah guys like, share, comment, subscribe kami dah hewan sabai. So guys, tak apa pun roton. So guys, ini ride mana sih nak komplit sabai nak bunga sih kenarna. Tak orang dong kerja guys, time apa sabai dah berteman. Soalnya tanda sih kenarna. Empat 2022 nih ini jadi ride. Lalu tang mana guys Independence Day nih. So 2023 apa apa ini saya misalnya guys. Jangan saja ibaratnya pada mana sih akbar kan rendang mana ekdom thamaka kistin nazar narna. तो दिन भिडियो सुधी गाइस तमन्ना ने बुझना बा लाइक शेयर कमेन्ट खामना बन जाबाय एन्ड चेनेल को दोनबा गाइस प्लिज सब्सक्राइब खामना बन जाबाय हर माता के इस माने जोस आने एकदम बेकार ना गाइस बेकार sana एकदम बेकार ना गाइस बेकार माने ग्रुप रेड खालामबा जों साइबेल जागाय नोंथांमोन मिथिखायो गाइस तो होमबा गाइस दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै थाबैनो गाइस नेक्स्ट भिडिअआव राइट साइड गाइस बाय बाय टेक केयार एन्ड लाभ यु अल गाइस लाभ यु अल बाय बाय